खुलुमबाय, बड' निउज एनबिआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबा जाबाय पिएम किसान एप्लाइ खालामनो मोन्नायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। पिएम किसाननि 15थि इनस्टलमेन्टखौ फैगौ नबेम्बर दाननि 27 अक्ट'आव हादोरनि गासै लाख जायफोर सुबुंफोरा पिएम किसान एप्लाइ खालामनो खाबु मोनदोंमोन बिथांमोननो रांखौ सोना होसिगोन होनना मिरु सरकारा फोसावबाय। आरो जायफोरनियाव राङा हाबाखै अब्ला हेल्पलाइन नाम्बार 155261 एबा 01124300606 आव फन खालामनो हागोन आरो नोंथांनि मुङा दं ना गैया बेखौ चेक खालामना नायनो थाखाय लग इन खालामना नायनो हागोन pmkisan.gov.in आव होनना फोसावनाय जाबाय। साननैसो सिगां आसामनि गाहाय मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदोंमोन दि हाफ लिटार दै बथलआ बन्द जासिगोन होनना, नाथाय हाफ लिटार बथलआ बन्द जानाय नंला होनना फोसावफिनदों। दिनै 2 अक्ट'बरनिफ्राय 250 ml दैनि बथलासो बन्द जागोन आरो फैगौ 2024 मायथाइनि 2 अक्ट'बरावसो आधा लिटार दै बथलआ बन्द जागोन होननाबो फोसावदों आसामनि गाहाय मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। संग्रा गेसनि बेसेना फिन आरो बारायफिनबाय। 19 केजि लिरथायनि गेस सिलिन्डारखौ थांनाय सेप्तेम्बर दानावसो मिरु सरकार आरो रायजो सरकारा खौसे जानानै सावरायलायनायनि गेजेरजों 158 रां खम खालामना होनाय जादोंमोन। नाथाय साननैसो समनि गेजेरावनो फिन अइल कम्पानिया मैया 1 अक्ट'बरनिफ्राय 209 रां बारायना होफिनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। आयुष्मान कार्डआ भेलु गैयै बादि। गभर्नमेन्टनिफ्राय होनाय आयुष्मान कार्डआ गोरिब सुबुंनि बेरामाव गोग्लैनायफोरनि थाखाय देहा फाहामसालियाव राङारि अनसुंथाइमोन। नाथाय प्राइभेट देहा फाहामसालियाव आयुष्मान कार्डखौ भेलु होयिखौ नुनो मोन्दों। मानोना गभर्नमेन्टआ प्राइभेट देहा फाहामसालिफोराव गोबां लाख रां होनो बाखि जानानै दं होनना मिथिनो मोननाय जादों। टेट उथ्रिसार बिजाथिफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादआ माखासे बोसोरनिफ्रायनो गोबां खेब सोमावसारबोबाय। बिटिआरआ दा जाखिनि थालांनाय पस्ट बै पस्टफोरखौ एसआइउ एप्रुभ खालामनायाव नाजाबोबाय दं होननानै खौरां मोननाय जादों आरो गोबां लाइमोनफोरा टेट पास जाना दं बिसोरखौ बिसोरनि थिसनथाइ होनानै जिर' स्कुल आरो सिंगोल टिचार स्कुलफोरखौ फोथांना लाखिनांगौ होननानै मानगोनां दिपेन बर' बिथाङा बुंदों। आसामनि सिएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिया मुसलमानफोरनि सायाव मोननैसो गोख्रों नेमखान्थिखौ फोसावो जायफोर बे नेमखान्थिखौ मावफुङा अब्ला भट होनो नाङा होनदों मिया मुसलमानफोरखौ। बे मोननैसो नेमखान्थिफोरा जाबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो भट होनाय सुबुंफोरनियाव 2-3नि बारा गथ'फोर थानो मोननाय नङा, गाव गावनि फिसाफोरखौ स्कुल फरायसालियाव थिनहरथारनांगोन, उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द खालामनांगोन। बैफोर कन्डिसनफोरखौ मावफुंजाबासो दायो भट हो नङाब्ला 10 बोसोरनि उनावसो भट हो होनना थिनदों बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलां।